बड'लेण्ड चेनेलाव नोंथांमोनखौ गोसो गोथारै बरायबाय। आं दिनै नोंथांमोननो मोननैसो निउस आपडेट लानानै फैदों। बेफोर निउस आपडेटफोरखौ नोंथांमोननो आं फारि फारियै खिन्थालांगोन। भिडिअखौल' नोंथांमोना जोबजासिम नाय आरो भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक खालाम, लोगोफोरनो शेयार खालाम आरो लोगोसेनो नोंथाङा जुदि आंनि नैबे एनबि बड'लेण्ड इउटुब चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालाम, लोगोसे बेल आइकनखौ प्रेस खालामनो दाबाव। थुदो जों भिडिअखौ जागायदोनि। दिनै 11 आगस्ट 2020 मंगलबार, टुइसडे। नाम्बार 1। मैयानि दिनाव आसामनि गिबि मन्थ्रिनि दैदेननायाव खानापारायाव मोनसे जथुमनाय जादों। बे जथुमाव सोलोंथाइनि खोथा सावरायदों। जायफोर फरायसालिया गावारि एबा निजायारि प्राइभेट, बिसोरनि थाखाय गावनि गोसोबादि फरायसालियाव फिसफोरखौ लानो मोननाय नङा। बिनि थाखाय आसाम सोरखारा मोनसे सिमा थि खालामना होनो थांखि लादों आरो बे खामानिखौ मावनो थाखायबो मोनसे आफाद दाना होगोनना बुंदों। नाम्बार 2। आसामनि सोरखारि हाफोरखौ दखल खालामना लानायफोरखौ सिनायनो थाखाय मोनसे सार्भे खालामनो आसामनि गिबि मन्थ्रि सर्बानन्द सन'वालनि खावलायनाय। लोगोसेनो आसामनि गं 33 जिल्लानि जिल्ला बेंगिरिफोरनो बिथोनबो होबाय। नाम्बार 3। धुबुरीयाव ड्राग्स फालांगिरि हमदों। 2 सुबुंजों लोगोसे 8 लाख रांनि ड्राग्स आसाम-बंग सिमानि सागलियानिफ्राय लाबोदोंमोन, नाथाय धुबुरीयाव पुलिसफोरजों हमजाबाय। हमजानायफोरनि मुंखौ आजिजुल इस्लाम आरो आनारुल शेख होनना मिथिनो मोन्दों। नाम्बार 4 आव कर'ना आपडेट। आसामनि 11 आगस्ट 2020 5 AM सिमनि आपडेट बादियै टटेल केसआ जाहैबाय 61,737। बिनिनो डिस्चार्ज जाबाय 43,586 आरो एक्टिभ केस जानानै दं 17,997 आरो थैनाया 151 सिम बांबाय। माइग्रेट 3। नाम्बार 5 आव बुहुमनाङै कर'ना आपडेट। बुहुमनाङै कर'ना बेरामजों साग्लोबजानायनि अनजिमाफोर। नाम्बार 1 आव USA, नाम्बार 2 आव ब्राजिल, नाम्बार 3 आव इन्डिया। फै जों इन्डियानिखौ नायदिनि। टटेल केसआ जाहैबाय 22,67,153। गोदानै मोनदों 5 AM सिम दिनै 53,016 आरो टटेल डेथ थैनाया 45,353। गोदानै थैदों 887 दिनै 5 AM सिम आरो टटेल रिकभार्ड दा जाहैबाय 15,81,640 आरो एक्टिभ केस जानानै दं 6,40,160 जननि देहायाव।